थाखाय खावलायदों। बावहाय एम राकेश सार दंफैयो, सारखौबो बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। आरो जइन्ट सेक्रेटारि कालचारेल एफेयार्स दंफैयो, जिगो कृष्ण राजबंशी सारखौबो बिबार बावनो थाखाय आं खावलायदों आरो आसिनाखौ। मानगोनां आसामनि केबिनेट मिनिस्टार नन्दिता कार्लसा आइड' बिथांखौबो बिथांनि सिगाङाव बिबार बावनो थाखाय आं खावलायदों। लोगोसे जोंहा बेवहायनो दंफैयो बिबार बावग्रा हिसाबैहाय आसामनि केबिनेट मिनिस्टार बायद' नन्दिता कार्लसा, बायद'खौबो जों मोननो हादों। प्लिज जादों। आरो जों मोननो हादों जोंहा बिटिआरनि डिपुटि चिफ सारखौबो जों मोननो हादों। सारखौबो बिबार बावनो थाखाय खावलायबाय। आरो इएम सानै जोंहा जों मोननो हादों, सारमोनखौबो बिबार बावनाया दङ। कल्यान चक्रवर्ती सार दङ जोंहा, सारखौबो बिबार बावनो थाखाय आं खावलायबाय। आरो जोंहा क'क्राझारनि डिसि बायद' दं, बायद'खौबो बिबार बावनो। आरो सार्केल अफिसार जोंहा डिरेक्टर राहुल दास सारखौबो बिबार बावनो थाखाय आं खावलायदों। आरो जोंहा सेन्ट्रेल एक्सननि मानगोनां रमिया कुमार बसुमतारी सारखौबो बिबार बावनो थाखाय आं खावलायदों। बेनिफ्राय नन्दिता ब्रह्म लानो थाखाय आं खावलायदों। सार्केल अफिसार जोंनि दतमानि बायद'खौ सिनायथि लानो थाखाय खावलायबाय। आरो बिबार बावनो थाखाय आं बायद'खौ खावलायनाय जाबाय। बिबार बावनो थाखाय आं खावलायदों। आरो सुब्रम आदित्य बसुमतारी साराबो जोंनि गेजेराव दंफैयो, सारखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय आं खावलायबाय। आरो जोंहा दङ राकेश ब्रह्म इएम सारखौबो बिटिआरनि इएम सारखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं खावलायदों। आरो गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायबाय। आरो जोंहा दंफैबावो जिरेन बसुमतारी मेम्बार CSB बिटिआर सारखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं खावलायदों आरो गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायबाय। आरो जोंहा बेवहाय नुजाथिफैनो हादों जोंनिनो बड'फानि मिनिस्टार मानगोनां सार कृष्ण गपाल बसुमतारी सारखौहाय गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं खावलायबाय। आरो गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखायबो खावलायदों। आरो लोगो लोगो आं खावलायनो सानदों जोंहा हाबाफारि बायदियै Ibuga manni hisabha bedeklai dada buniskang art hangdau maneklai ira not only the Bodo communities skabo buni lama hemba ha bugibin communities make the Boros also understand what I'm speaking in my language. Jini Bodo fani siba besai ha jingira dongpaiba Bodo fake Bawakat sekali, jadi Boroni bereklai ibu kenapa agitation kai Boro community ke sekarang alang mana Haji Babasaing 21st March 1956 si Babasaing jadi 1st May ada he bodong mani. Apa yang kau dengar dari mana? Ada जोंनि गेजेराव दंबावो
ইয়াত আমাৰ মাজত উপস্থিত আছে ৰাহুল দাস ACS Director of Culture Affairs Assam सारक निजर सिनाखि लाखिবলৈ মই অনুरोध জনাইছোঁ जासिबाय सारनिसिम आरो बावहाय नुजाथिनो हाबावदों जोंहा फामि ब्रह्म ACS सेक्रेटारि BTC बायद'खौबो सिनायथि लानो थाखाय आं खावलायबाय सिगाङाव फैजागोन आरो बावहाय जों आलासि हिसाबै मोननो हाबावदों जोंनि दतमा समस्तिनि आगुनि सिगांनि MCLA आथिखालाव TCLC चेयारमेन सार ज्योतिरेन्द्र ब्रह्म सारखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखायबो खावलायबाय लगे लगे আমি ক'ব বিচাৰিছোঁ আমাৰ ইয়াত উপস্থিত হোৱা আমাৰ অসমৰ কেবিনেট মিনিষ্টাৰ বাইদেউ আজি কাৰ্যসূচীলৈ কোনো বক্তব্য ৰাখাৰ কাৰণে মই বাইদেউক অনুৰোধ জনাম